नै आइमोना थांगासिनो दं माबा मोनसे बुस्थु लायनो मा बुस्थुथाय मोनथिलायबो लाङा ये गथ'फ्राबो Mas cepat tetap. Iku langton saja. Jai, kenakan. Dia gay thon se thap lap na se lai thing no. Thap gầy. Thap alai dong brai tin ba bal gi gay nan jum ji. Ai, ra se lak phok ai. Kelapa kue, mai kenai semua kini apa? Ini kenapa kini apa yang tu sudah? Dah, lapa itu aja ngah. Nih, ya umat kasih gay kan sudah. Ya mak, noi, mak iya. Ani aku jauh dengan aku nih. Umur juta ya? Umur juta nama nih. Juta. Ye, lo tuh bayan men. Gay jagan na gay jas. Hay gay lại là. Hả? Gay năng lại đun đun thật đời. Lo tuh sebay men. Gay jagan na dah. Yo salah. Iya. Belek tap lagi nasi deh. Bunda salam tuh. Keper, dang pul gayne ladeng arna. Doyang simen saprio थांदोंमोन. Nih, bibar baganनिफ्राय bibar bainan लाबोदोंमोन आरोना दा इखौनो आं गायनो होनना लादों आरोना लांगासिनो दङ बिबारखौ आं माने हाखु दाखुखाय बागानाव हाबबाबो माने देखायनाय जादिया आरोना बिबारा दङ आंना होमबाबो माने बारा मोजां नङा जामब्रेजोब्बाय माखासे अखां फैदो मोजां Iku lawan nsa bima bisa. Fine. Beda. Nah, pul kain cedang beda. Nah. Balai aku geli dah. Bibar ku lawan nanti pikir. Iku ang yo. Kalan kikis. Hah? Isi meni kalan kikis. Cuma mobil mau duduk. Ini balai orang baik. Nah, bi ku buang mutang munan labdeng munar na. Bi ekean arna babu isi beleg arna. Babu beleg. Nebe geme. Jadi kumaan genapi. Geme. Nesi besor bibar bra. Nebe geme I besor bibar. Ampai nebi ya. Moita kalar. Nebe goja. Bisa arna. Ang yo hasar sunan labai arna. Tababu gila. Apa ya mau mabi gainan doनजोबबाय थाब गोदान लाबोदिया आङो टाइमा हास्लाबदिया बेखिनिखौल' लानानै फैबाय आङो बेलेग दिनाव थांनानै लायबावगोन गायनोसै दा हासार लादों माबा आरो इयो गोबोरखि बिदिनो जिगाब बायदिसिना बारियाव गोलैनानै थानाय हासार आरोना बायनाय हासार नङा बबेखौ गायग्रोनो दा Niko. Hah? Iko pasti iko. Niko. Iko. Iko siapa saya? Enggak sih. Aku sabsin dulu. Iko. Ini macam iko. Iko nggak gitu. Mudang kun lah ya kidang. Tay, masalah aku wah. Tay aku dan pilih nasi gun. Dan pilih nah. Itu kayak nang. Biko. Apa tu? Kayak tu dia gitu. Dia buka dong benar nang bas meselap dia. Selena dia. Sini nabuga. Mencari bang. Iya. Baru dam bukan tato lalaci. Bisa mana kita? Nu apa nung nama guide? Sini hati isi bukan sih.
जोंनिया हासार दंना बिसिनि हायाबा माबा बाला सिरिया दा saya baikखौ बरायबावनोसै आं लानायखौ राया होनलाय नोङो खोब बबावबा Allah Allah ओमफ्राय सेकेन्डखौ गोजाखौ थाबानो गैलाहाय थाब बायनानै लाबोनांगौ मोजां नुदोंना रिदाव दै होनो र' थाब गैलाहाय थाबखौनो बानलु गायनानै दोनजोबदों आफाया बेयावनो दोनथ'नोसै गाबोन समफोर लाबोनानै सोलायनोसै लैथु नै बेखौ सोलायथारनांगौमोन माबादों इयो नै बेबो गोदानसोमोन गाफायबो बेखौ नांगौ दे आं फुल माबाजोबसै बिबारा आंना इफोर दंखायो आरोना दा जि मोजां नुयो बारफुनाय एखेबारे बैथिं ओरै बेफोर दंखायो नैबो बारो बारथ'वाखै ओमफ्राय नैबो जबा नै बेबो बारगोन बिराद मोजां नुगोन बेखौबो बारबाथाय सिखिरि फुलाबो दंमोन नैफोर सब थैनानै दासो दाउजों एरजा एरजा दासो जागायजेनदों नैबे दङ बागानावबो बेफोरनो दं आरोना बेफोरखौनो गावसोर बुरजा साजायनानै दोनो नालाय मोजां नुयो आरोना नैबो गोजौ जाबा बिराद मोजां नुयो नै बियो दाउ जानानै नैदि जाजोब्बाय बेफोरो आदा मुरा जालाजोब्बाय नैबो रोमायबाय माने बिराद मोजां नुयो बेखौबो आरोबाव ओइ खनायाव दं आरोना बिबारा सेस गाज्रि जाजोब्बाय बेबो दंमोन आरोना जोंहा इयाव ड्रागन ना मा होनो ड्रागन फुल ना मा होनो इदि गायदों आरोना 3 बोसोरसो जाबाय फिथाइ थायथ'वाखै माबाफोर होनांगौ नामाथाय मोनथिया सोरबाफोर मोनथियोबा खोन्थाहरबानो जाबाय सोरबा सोरबा होनो बोसोरसेयावनो थायो जोंहालाय माथो 3 बोसोर जालायलांबाय बिबारबो बारा फिथाइबो थाया मोनब्रै जायगाल' गायनाय जादों आरो बुमसारां फैथ'लाय जाबाय आं इदिनो दैल' होनानै दोनथ'बाय लोगोफोर नैखौ दैल' होनानै दोनथ'बाय उनाव सोलायगोन आङो थाबखौनो आं खालि मोनाखै माबा माबि गग्रं गग्रं सिगांनि फुलफोरा दंजोबो नैफोरो ओरैनो बोराय बोरायफोरबाबो माने सोलायथ'वा माथ'वा इदि जाजोबनानै दङ आरो इथिं थाबालाय बहुद दंमोन ओइथिंनो थाबा 6थासो नै इथिं
माबानानै दोनदों आरो ना आफाया नै बानलु सिगां फुला थैजोबदोंमोन नालाय नै बानलु गायनानै दोनदों टाबावनो बानलु गायनानै दोनदों आरो आफायानो नैथ' बारबायानो बानलु सिब्रु जि मोजां जाखादों नैयो इथिंबो दङ इयावनो 6थासो टाबा माने मा होनो पेन्दिं जानानै दं आरो ना उनाव माने बिखौ बेलेगाव गायस्लायबासो मोनसिगोन आङो सिगां आंनि फुला थैजोबदों नालाय सिगां थानायखिनिया बेखायनो माने माबा गायनानै दोनबाय आरो आफाया बानलुखौनो गायनोसै होनना गायबाय होबावनो र'